खुलुमबाय दिनै 12 जानुवारि 2024 शुक्रबार आसामनि बिश्वनाथनिफ्राय सा 13 उन्दै हिनजावसा गथ'फोरखौ आयेननि बेरेखा लांखार नाजाग्रा गासै 3 दायनिगिरिफोरखौ पुलिसआ राङापारा रेलबादानिफ्राय एरेस्ट खालामनो हादों आरो गासै सा 13 हिनजावसा गथ'फोरखौबो रैखा खालामफिनदों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय सरोज नाहक, बिनि बिसि स्वाति नाहक आरो हाबिब आली। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जाबाय। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय भाङाखोर ओनसोलाव सासे फालांगिरिखौ गावनि गलायाव थैना थानायाव बोखांनो हादों। बजरंग ट्रेडार्स मुंनि दखानाव बे जाथाया जादों। थैनाय फालांगिरिनि मुङा जाबाय वासुदेव शर्मा। दा बे जाथायनि सायाव पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। आसामनि सासे मुंदांखा लेजेन्डारि मिउजिक डाइरेक्टर एन्ड कम्प'जार भुपेन उजिर बिथाङा हरखाब रुंसारि जालांबाय। बिथांखौ गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय नेम केयार हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै। तेलेंगानानि मयनाबादाव पुलिसआ लामायाव सासे आइजोखौ सावना दोननायाव बोखांनो हादों आरो बे आइजोनि गोथै सह'आ 90% अरजों खामखायोमोन। गिबियावनो आबादारिफोरा लामाजों थांबाय थानाय समाव बे जाथायखौ नुनो मोननानै पुलिसनो खौरां हरो आरो पुलिसआ स्पटआव फैनानै गोथै सह'खौ बोखांनानै जाथायनि सायाव नायबिजिरनाय जादों। नाथाय थैनाय आइजोआ सोरमोन, बबेनिमोन आरो बे जाथायखौ सोर खालामखो ना हारसिंसो खालामखो बेखौ दासिमाव मिथिनाय जायाखै। करिमगन्जआव आसाम पुलिसआ ड्राग्सनि बेरेखा अपारेसन खालामनानै 100 कौटि रांनि ड्राग्सजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय 7 ड्राग्स फालांगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिफोरनि मुङा जाबाय नूर आहमेद, ज'सांलियानी, रामगियाका आरो लालसामलियाना। उत्तर प्रदेशनि आमरहायाव नखरसेनि 5 गथ'फोरा न' सिङाव उन्दुलांबाय थानाय समाव हां लानो हायै जानानै अबथिरायै जिउ गोमादों। बिसोरो न' सिङाव खैला लगायदोंमोन बा खैला सावदोंमोन आरो बे जाथायाव गुबुन 2 दंबावोमोन, नाथाय बिसोर 2आ थैथारासै। दा बिसोरखौ गाज्रि थासारियाव फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। दावराव देख्रेब नार्जारी आरो अमर सिंह बिथांमोना गावजों गाव दाङाबाजि नागारनानै खामानि मावनांगौ होननानै अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि आफादगिरि दलिन कुमार ब्रह्म बिथाङा बुंदों। बे सिमोननिफ्रायनो एसे गुलुं गुजुं जों नुबोदों। माने एबसुनि आफादगिरि जोंहा दिपेन बर' बिथां आरो अमर सिंह बिथां आरो दावराव देख्रेब नार्जारी बिथांमोनहा जे गावजों गाव एसे खुद्रिलायबाय थाबोदों। आं बेखौ दिनै खावलायनो लुबैदों नैबे मिडियानि गेजेरजों, जाहाथे बिथांमोनहा नैबे गोदान बोसोर 2024 मायथाइनिफ्राय जाहाथे गावजों गाव बिदि खुद्रिलाया आरो जाहाथे जुक्ति तर्कखौ एरायनानै जाहाथे जों खौसे फैनो हायो, बेखौनो आं खावलायदों। मानो होनोबा दिनै सरकारा जोंखौ गावजों गाव राजखान्थियारिबो खैसार खालामनानै बेबायदि उल्थां फाल्थां खालामबाय। जेरैहाय आरो दिनैहाय जुदि जोंबो मिथिखागौ, बिथां अमर सिंह ब्रह्मआबो मिथिगौ, दावराव देख्रेब नार्जारीआबो मिथिगौ, बा बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो मिथिगौ, जाहाथे गावजों गाव जोङो जाहाथे बिदि नांलाय खमलाय जालाया। हागौमानि जोङो जाहाथे खौसे खालामलायनानै जों आवगायफिननो हायो आरो बड'लेण्डनि सिमाखौ जों जाहाथे जाफुंसार होनो हायो, बेनो आंनि खावलायनाय जोंनि आफादनिफ्राय। बेखौनो जों गले गले जों हांख्रायो। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।